खोन्था लोगोफोर सेंग्राफोरनि मोदोमनि बबे मोनसे बाहागोआवहाय हारा गैया थेवब्लाबो गोरा सोरबा हायोबा कमेन्टआव माबार खोन्थाहरबानो मौ सानदों मालाव थागोन आरो बरसे बासोनो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर So hello my family welcome खालामबाय गासिबो आंनि मोनसे new video guys finally नोंसोरथ' स्टार्टिंआवनो दिनै भिडिअखौ नुखाबाय ओरैबायसा फानि जागोन ओरैबायसा इन्टारेस्टिं जागोन ओरैबायसा जावनाय जागोन बिनिखायनो नोंसोर दिनै भिडिअखौ पुरा जोबनायालासे नायबानो जाबाय रसगुल्ला जानो लुगैदों गरम नालाय रसगुल्लाखौ मोनायावल' मोनजायो सानाव मोनजाया तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं साला बाव नोङो माने एसेबो बुजिनोनो रोङा माथो नोंसोरो एसेबां बुजायबावनो आं नोंसोरखौ एसेबां बुजायबावनो हाबावगोन आरो माने मा होनबावनोलै कन्टेन्टखौथ' एसे मोजां बानाय कन्टेन्टखौ एसे मोजां बानायबा नोंसोरनि मोजां भिउवार्सफोराबो नोंसोरखौ सापर्ट खालामखागोन ना माने बेफोरदि सालाय खिन्थिलायनानै बेफोरदि नोंसोरनि बुंनायफोरानो जाखाया दे मोनसेबो रसगुल्लाखौ मोनायावल' मोनजायो सानाव मोनजाया नोंसोरनो नै बे कन्टेन्टखौ नाया माने बिलाय मा कन्टेन्ट नोङो बेयाव ओरैनो सालाय खिन्थिबाय रसगुल्लाखौबो हरावल' मोनजायो सानाव रसगुल्लाखौ मोनजाया मा कन्टेन्ट जाखो जेनेबा बुंनो थाङोबाथ' बेथ' जेबो कन्टेन्ट नङा आंनि थाखायथ' लेडिस आरो नोंथ' दासो जाखानाय सिख्ला नङाना नोंथ' एसे बैसोफोरखौबो दा नुनायाव एसेबा जाखानायखौ नुखाबाय ओमफ्राय दासोलाय आरो बै भिडिअखौ बानायनानै माथो लाबबावबा फेमास जानानै मा लाब जानो ओरैनो जोंबो जावजागोन आरो आंल' नङा गोबां मानसिफोरजों गाज्रि नोजोर नायजागोन आरोना थेंक इउ सो माच आंनि लाइफखौ बरबाद खालामनायनि थाखाय हाँ भाई कैसी लगी आगे स्वाद थेंक इउ सो माच आंनि लाइफखौ बरबाद खालामनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंनो कन्टेन्ट होनायनि थाखाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं थेंक इउ सो माच आंनि लाइफखौ बरबाद खालामनायनि थाखाय नोंनि एक्सआबो नोंखौ नुनानै बुंनो जानांगौ इउ आर वेलकाम माय डियार एक्स होननानै बुंनो जानांगौ बाट नोंहाथ' थेंक इउ होननायनि थाखाय मा बाथ्रा दं जेनेबा नों जा लोंसोब इदिसो सानदों नोंखौ दा नोंनि एक्सआ जेनेबा नोङो जा लोंसोब आंथ' बेलेग मोनबाय आंथ' नै साननै सानथामबानो नै बे सासेखौ सोलायनो थांनो हायो आरो गार्लसफोराथ' बिदिनो जाखायो ओमफ्राय नोंखौ इउ आर वेलकाम माय डियार एक्स होननानै नोंखौ मिथिबायना बेनिफ्राय दायो नोंसोरथ' गासैबो मिथिखागौ दा गरम बोथोर फैदों गरम बोथोरनि थाखाय मोजां कन्टेन्ट लाबोनायखौथ' नोंसोर मिथिखायो गोबानो बिराद मोजां कन्टेन्ट लाबोयो नायनानै मिनिनोबो ओंखारो बाट बिदिनो जोंनि बर'फोरनियावबो गेजेरावबो दोङो माने बेफोरदि गरम बोथोरनि कन्टेन्ट लाबोनानै ओरैबायसा कन्टेन्ट लाबोयो दै जायखौ नायबाथाय नायथावानो गैया बारानो इसेबो जायगायावसो दङ जोङो मारै थादों नोंसोरलाय नै बारानो इसेबो ओरैबो जाखायाखै आथिंनि बारासो फैखादों जाला आथिंखौ जेरैबा एसे बोखारबानो माबा मोनसेसो जाहैखागोन आरोना आंखौ एक्सआनो एरना खोन्थाजोब्बाय आं खाथि खालायाव मानसि मोजां नङा होननानै ओंखायनो रावबो नायसनथारला खाथिनिया नाथाय मा जानो गोजाननियासो दङना बिदि ससियेल मिडियायाव फैनानै नों गोजाननिफोरनोबो बेफोरदि खिन्थियोबा गोजाननियावथ' जोंथ' मिथिखाबाय अलरेडि नोंखौ सोर लाबावगोन दा आंथ' नांखाथारालै बेफोरदिखौ थ' बिदिबा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनोबाथ' यार मा खालामगासिनो दासिमालासे लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय बाखि मेलते जल्दी नेक्स्ट भिडिअ में तब तक के लिए बाय बाय